हेलौ लोगोफोर, आङो बे समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय दिन्थिनो थाखाय सानदों। नैबे चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा समस्ति खयलामयला PCDCनि सिङाव थानाय लन्टिबारि गामि, बियो जोबोद दुखुनांथाव। दिनै हरनि 12 बाजियावहाय गोथौ हाग्रानिफ्राय मासे मैदेरा फैदों बे गामियाव, आरो नैबे लन्टिबारि गामिनि गाबखला नार्जारिनि बे न'आव हाबनानै मैदेरा गंनै न'खौ गाज्रि नस्थ' खालामबाय, सिफायलांबाय, नाख्रेब नुख्रेब खालामदों। नै लोगोफोर, न'नि थोरसि लथा गासैफोरखौबो थेर बेथेर नस्थ' खालामलांजोब्बाय। नायनानै ला लोगोफोर, आं दिन्थिनि। बियो थाग्रा न'मोन। मानसिफ्रा खुनुरुखुम खारनानैसो गदों, मानसिफ्रा जेबो जायाखिसै। न' नागारना हरनि समावनो खारनानै खुनुरुखुम मानसिफ्रा गजोबदों। नै उन्दुग्रा सौखि सिन्थाय गासिबो सिफायजोब्बाय। जोबोद दुखुनांथाव। बियो लन्टिबारि गामि, आरो बे न' मालिकआ गाबखला नार्जारी। जोबोद दुखुनांथावै बेबायदि जाबाय। जेब्लायबो हरनि समावहाय बे गामिजों मैदेरा फैयो, आरो बेबायदिनो बे गामिनि मानसिफ्रा हरनि समावबो मावनानै जोबोद मेंब्लाबो मोजां रोखोमै उन्दुनो मोना। जेब्लायबो असान्ति मैदेरनि थाखायनो मोजां रोखोमै मेंब्लाबो उन्दुनानै थानो मोना। आरो मैदेरा होब्लाबो खारा, जोबोद अख्रा। बियो बेबायदिनो बांद्राय होयोब्ला रागा जोङो आरो न'फोरखौ गाख्रेब गुख्रेब खालामो। थिग दिनै बे हरावहाय गाबखला नार्जारिनि न'खौ बेबायदिनो गाख्रेब गुख्रेब खालामलांजोब्बाय। जोबोद दुखुनांथाव। रामसा ओरै होफैबाय, ओमफ्राय रामसाखौ होसोहरबायसो ओरै। औ, होसोहरबाय, ओमफ्राय बे खारनानै बुफिनबावबायसो। होसोहरदों दा? औ, होसोहरदों। गावसिनि न'सिम होसोलांदों बेखौ। मानसिखौनो? बिखुनजोनिसिम। आयौ। बिदि होसोलांबाय, ओमफ्रायसो उनाव ओरै फैफिनबावदों। औ। बेबायदिबाव लामायाव खान्थालखौ लानानै जाबाय थायोमोन। औ। लानानै जाहैबाय, ओमफ्राय उनाव होबा गावखौसो होसोलांबाय रामसाखौ। बिखुनजोनाव फैदोंमोन। खान्थालखौ नोगोद जाखायो बियो। जै खान्थाल फिथाइ दंसै जारलाखा, आरो होब्लाथाय नोगोद रागा जोंखायो। माहा दुखुनांथाव जाबाय। सौखिफोरखौ माने गाफायजोबदों ने बाहागि? गाफायजोब्बाय नै। जेबो गैला। बिबो ओरै फोलाब नाख्लायखादोंलै। बोखाजोबखादों नै। थिखोनासो दोनदों ओरैहाय। फोलाबखामोन ने बियो? ओरैसोमोन। ओमफ्राय हौरैबो माबाजोब्बाय, सिफायजोब्बाय। मा मुस्किल। जोबोद दुखुनांथाव जाबाय लोगोफोर। मावनानै दांनानै जाग्रा बेसा न'आनो मैदेरजों सिफायजोबजाबाय। मैदेरालाय बे मासेयानोमोन ने? मासे गिदिरानो। बे फैबाय थाग्रायानोखा? औ, बे फैबाय थाग्रायानो। जोबोद दुखुनांथाव। न'खौ जेरैबो बोफ्लंजोबदों नै। ओरैबो बोफ्लंदों, गिदिं गिदिं।
गिदिं गिदिं बोफ्लंजोबदों नै। बेनिफ्राय माबायासो थांखादों मोनावहाय फैनो हानाय जानांगौमोन। दलद थाफैदों थांसिगोन दा दलद थाफैबाय कारखौनो माबादों ना गिदों ओमफ्राय उनाव राजाया बैसिम थांबाय ओरै थांनांगौ।